बेनो जाबाय गुरुफेला मार्केटआ ओमफ्राय बबेजों मोखां बबेजों लानजाय आन्दायला जोब्बायसो आङो मार्केटआ एसे माबा बोरैबासो आरोना गल गाल ओमफ्राय टार्निं ओमफ्राय लामा खेंख्रा खेंख्रि बोरैबा बेकरि आरोना मार्केटआ नोंथांमोना नुबायबा मिथिगोन आं मा बुंदों ओमफ्राय जायफोर नुवाखै नोंथांमोना फैनानै नायफै मार्केटआ एसे बोरैबा साइसनि आरोना When you feel it's hopeless, when you think that you lost, oh, I will take your hand and we'll rise up from the dust. Oh, here we go, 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 let us heal and grow. You won't be alone, we're unstoppable. Don't be afraid to show what we're going for. This is what we know. Here we come back to life, we're still breathing, standing up, everybody's gonna see it. Oh, all you need to know is that we're holding on. Even if we fall, we will rise up and we fall. Ini bener जाबाय आसाम ट्रेक्टरनि दुखान अमा बेदरनि दुखान गारबायना ओरै ना बेदर दाउ अमा बेदरनि दुखान ओरै मैगं थाइगं ओरै गासिबो दंजोबो आरोना ओमफ्राय मानसिफ्राबो बिदिनो मा दाखालिनि बायदि सावथालफोरबो दं आरोना सावथाल बर' मिक्स आरो नर्माल बाजारा जेरै एरै बेबो बिदिनो आरोना गासिबो मोनलाजोबो The path that we believe in, no, we're not gonna stop until we reach it. Oh, all you need to know is that we're holding on. We rise up from the dust and claim our throne. नोंथाङा भिडिअखौ बिसिम नायदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम मानोना आं बिदिनो मार्केटनि सोमोन्दै भिडिअ लाबोयो स' नोंथाङा बे मार्केटखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय मार्केटआ बिदिनो एसे लादुरा फादुरायानो जाहैबाय ओमफ्राय दंलाजोबो आरो गासिबो बुस्थुफोरा बे मार्केटआव मा मोनो बिदिनोसै आरोना मार्केटआलाय माथो बयनाबो We rise up from the dust and claim our throne. We all have our reasons why we are on this track. Oh, we all have our burdens, yeah, but we just keep on fighting and we never look back. Here we go, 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 let us heal and grow. You won't be alone, we're unstoppable. Don't be afraid to show what we're going for. This is what we know. Here we come back to life, we're still breathing, standing up, everybody's gonna see it. Oh, all you need to know is that we're holding on. Even if we fall, we will rise up and we follow the path that we believe in. No, we're not gonna stop until we reach it. Oh, all you need to know is that we're holding on. ओमफ्राय बे गुरुफेला मार्केटआ मेन हाइरड खाथियावनो आरो मेन हाइरड सेरावनो ओमफ्राय बे शुक्रबाराव जायो ना मा होनो बा सप्तायाव आरोखि खेमसे ना खेमनै आं मिथिया शुक्रबारनि गाहाम मिथिगौ शुक्रबाराव जायोनो ओमफ्राय गुबुन मोनसे बारायावबो जाबावगौ जानो हागौ स' नोंथांमोना मिथिबा कमेन्ट खालाम आं शुक्रबारखौल' मिथिगौ बेनि थाखायनो आं दिनैहाय बे बाजाराव फैदों आरोना आं दा नै हाइरडआव दङ हाइरड खाथियाव दङ